मर्निं लोगोफोर नै आंहा थार्ड टाइम ना सानाय नायफैलायबाय आरोना दिनै बेसे मोनदों नायलांदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे बेसे बुरजा नाङो नै बे मोनसे आरो बैनो मोनसेयाव खर'आव दा नायनोसै आरोना बेसे बुरजा मोनदों दिनै हाबदों ना हाबाखै नायानो गैया नामा दिनैलाय आयो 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 नै ना गोरिया नै मानै मानैल' नुला गोरिया बेहाय बै सिङाव बेसेबां दं सिङाव एसे दङ ओमफ्राय नैबे खखायाव बेसे बुरजा दं नायग्रोसै आं दे लोगोफोर दा नैबेखौ नायखांबाय आरोना नै सल' मोनदों दिनै नाया दा बै मोनसेखौ नायसै आरोना आङो दा बेहाय फैलायबाय आरोना दा बेहाय बेसे बुरजा नांदों नायनोसैलाय आया ना मोनसेखौ लानो बावलायबाय नै बेनिखौ बेहा गोजाव गैया दिनै दं नै बेहायबो गोजौ गाखोना थादों बेहायलाय बेहायबो नै गोरि दङ बोथिया मासे दं दा सिङाव बेसे बुरजा दं नायनोसै दा नायखांना देखायसैलाय आरो गैया नै नायानो खमथार एसेल' मोननाय सानानै दिनै ना नाङाखै